हेलो फ्रेंड वेलकम बैक माय अनदर ब्लॉग दाना आं बे समाव नोंथांमोनखौ बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनायखौ नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो दाना बे समाव होनाय जाबाय। दिनैथ' नोंथांमोना मिथिखायो जाहैबाय दिनैहाय 24 नभेम्बर 2024 मायथाइनि दिनै 24 नभेम्बर थामहिनबा दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय फाथाबारि सानजारां क्लाबाव मोनसे दाखालिनिफ्रायनो सिगांनिफ्रायनो सोलिबाय थानाय सानजारां क्लाबजों बानजायजानाय बे मेचआव गोबां मोजां गुबुन गुबुन स्टेट प्लेयारफोर आरो बेबायदिनो मोजां हालामनि फुटबल गेलेगिरि बिथांमोननि मोजां बादायलायनायफोरखौ जों बे मेचआव नुबाय थादों। स' दिनैहाय फैयै फैनानै बियो मोनसे फाइनाल मेच जानानै थांबाय। फाइनाल होननानै बुङोब्ला नोंथांमोना मिथिखायो ओरैबायदि इन्ट्रेस्ट जागोन, ओरैबायदि नारा नाथा जुजिलायनाय जागोन। दिनैहाय बेबायदि जागोन आरोखि। आं टिमफोरनि मुंखौ आं बुंथ'ला मानोना नोंथांमोना निसय मिथिखागौ आरो टिमफोरखौ बुङोब्ला हयथ' नोंथांमोना माने फैनोबो एसे बा आंनि जे भिडिअनि थांखि बेखौ आं नोंथांमोननो फोरमायग्रोनायसो जागोन आरो बेनिखायनो बेवहाय ओरैबायदि मोननै टिमनि गेजेराव नारा नाथा जुजिलायनाय जागोन आरो बे टिमा ओरैबायदि गोख्रों टिम। बेनिखायनो जोङो बे फाइनाल मेचखौ नायनो थाखाय जोंबो बिराद एक्साइटेड आरो बे दिनैनि फाइनाल मेचआव जों मिथिखादों माने बर'नि मुंदांखा बर' सावथुन मुलुगनि फावखुंग्रि जाखांफुनाय बिराद समायना रमायना ओरैबो हायलालाय फैलायलाय मोसानो गोरों बेबायदि सासे आर्टिस्टखौ बेवहाय लाबोगोन होननानै जों मिथिदों। स' बेनिखायनो बे आर्टिस्टनि मुङा जाहैबाय प्रेसमिता बसुमतारी। नोंथांमोना निस्सय नुखाबाय। बिथाङा बिराद मोजां आर्टिस्ट, माने बिराद मोसानो गोरों मानसि, ओरैबायदि इन्टारेस्टेड आरोखि। बेनिखायनो दिनैनि गेमा बिराद इन्टारेस्ट जागोन। बेनिखायनो नोंथांमोन साफ्रोमखौबो हांख्रायबाय दिनै लैहोर थांनानै बे बल खेलायाव थांनानै माने बे बल खेलायाव जगदान हैनो। बे लकेसनाव नायदिनो ओरैबायदि मानसिफोर फैबाय फाइनालाव, ओरैबायदि मानसि लकेसनाव मोनफैबाय। लकेसन फाथाबारि दखान मोनफैबाय। ओरैबायदि दखानफ्रा मेथाइफोरजों मोनफैजोब्बाय। नै दिनै फाइनाल खाना ओरैबायदि मानसि लकेसनाव मोनफैबाय। ओरैबायदि मानसि जाबाय नै माने दिनै फाइनाल हिसाबै ओरैबायदि मानसि नायदो मानसि टिकेट दाननानै लाग्रोहैनांसिगोन। लकेसनाव मोनफैबाय लोगोफोरनि ओरैबायदि मानसि जाबाय। टिकेट दानायाव माने एकदम भर्ति टिकेट दानना लाग्रोहैनांसिगोन। टिकेट दानाव ओरैबायदि भर्ति ओरैबायदि फुल जाजेनबाय। ओरैबायदि फुल जाजेनबाय।
बिनानावमोननि edit mudok keluarnya हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधितरंगा तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मांगे गाहे तव जय गाथा जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे रोजा साबायखर थाबाय सिस्टारनिसिम जों बे समाव खेलाखौ जागायफिननो आखायाव लाबाय गाव गावनि जायगायाव गाव गाव थाहैफिनदो बयबो जों खावलायदों लोगोसे जोंनि भलन्टियार्स बिदा फंबायमोनखौ नैबे Aneh saya aneh. Bola saya sebenarnya.